back to my channel. Ang channel nोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं जोङो दा बेरायहैनो नागिरदों एसे नोंथांमोना बिदिब्ला आंजों लोगोआव थुफादो जों बयबो देलायनानै रेडि जानानै दं बिसोराव नेगासिनो थांनो मोनाखै फट'आव जा बिजि दाबो ओंखारनोनो हाथ'वाखै जों वाय थांनो नागिरदों दे दा देखायगोन लासै लासैनो नोंथांमोनाबो आंजों लोगोआव फैफादो नै जों दा ओंखारबाय थांनोसै सासेया बेग बानायगासिनो ओंखारबाय बर' गामिसो साफा दोनथारोना गामिफोरखौ बे गोजौ फट' लाजागौना जोंहा गार'जों बेरायनांगौ जायगायाव सफैबाय जोंहा थाबायगासिनो गोलैगोन गाब्र'लायो थाबायगासिनो जोङो दा थाबायगासिनो गावनि जायगा एरियायावनो एसे बेरायफैदों जोङो लामाखौ देखायदो बिदिजों थांनांगौ थाबायगासिनो नै स्कुलाफोरा थांगोमबार थाबाय नै ओरैजाय दुब्लिबारि माइबो गायो नै मोसौआ मालाय गांसो जागासिनो बेबायदि मोजाङानो गैया खिन्थु गोजौआव गाखोलांथारनांगौ हाजोनि गोजौआव मा बुस्थु एम्फौ दंदां बेयाव थाबायगासिनो आनारस दङ नै गोमोनबा लांजोबगौमोन गोरलै गोरलै दासो बिराद आनारस गोलोमजोबो मासि गानबा गानासै आं बेखायनो हरसे दसे खुलिथ'नाया मेंनाय टाइमाव आनारस बिफाङा बिराद आनारस गोजा बिरादनो लिसुबो दं नै खान्थाल बिफाङा नै फिथाइ मेरला दं र' नैबेयाव दं फिथाइया नै मेरला थायदों ओइलाय मोनबायानो थाबायगासिनो बिफाङा माबायदि नै नायनोबा माबायदि बिफां बियो मा बिफांथाय आंथ' मिन्थिलायलाङा आनारसआ नै गासिबो फिथाइ थायजोबनाय मेरलानो नै गासैयावबो थायजोबनाय सासेयाबो भिडिअ लागासिनो दैबो दंलायलायो बेयाव नै फैफेराखैमोन फार्स्ट टाइम बङाइगावबाबो खाथिबाबो नायफैफेराखै दिनै फैनानै जा मोजां मोनबाय फैनो मोननानै दहायनिफ्राय बहा थांगोन बहा मागोन जाबाय थागासिनोमोन
बिराद खुसि फैनो मोननानै र' दैखौ देखायनो नोंथांमोननो नै दैया दै दङ ओमफ्राय नै ओरै ओमफ्राय फरेस्ट बांला नायनो फैदों जोङो माने मानसिफोरबो थाफैनो हायोनो बेयावहाय बेखौनो नायनो फैदोंमोन जोङो थाला बन्द'सो नै थाला बन्द' ओइ नै बैयाव जिरायग्रा दं बेयाव मोजां हाजोबारि जायगा बिराद आनारस बिफाङानो लाजाया नै गय बिफांबो दं नै मेल्लानो आनारसनि सुआ बसिगौमोन जाबाय थांजाया लामा गैयाना बैयाव थाहैनो मोनबा मोजां जागौमोन नंबावहाय बिरादनो आनारसआ गोरलै गोरलैथार येस लामा मोनबाय जोङो हाबनो थाखाय बेनोसै बैयाव फट'ल' लागोन मेंजोब्बाय हनै बाथरुम लिरजावनो थायो फरेस्ट बांल' ना मा होनो नुफैफेराखै दिनैसो नुदों बेयावनो थायो नै बेजों हाबबाय ओइ नै बेयाव थायो ओइजों गाखोग्राया बैथिं ओमफ्राय बेयाव दै थांगासिनो नै जिरायग्रा सिट नै बिस्रा फट' लानो रेडि जागासिनो मालायसो फट' लादों भिडिअ'सो जाबाय आंनो ज' खेबगासिनो ओमफ्राय आंखौ सोर खेबगोन सिरि आंबो लायो खेबगासिनो जेबो जायाखोमा दंफांखौ अरिजिनेल दंफांसो जागोन बिसोरो दा थांफिननोसै थाबायफिनबाय नै जों थांगासिनो माबा जुजाबावगौमोनदां एसे गुवार जुजाबावगौमोनदां बावखुंग्रि हाजो गाखोनो मोनैनि बेयाव फैदों जोङो खनला खनला थाखोमाना थानाय जायगायाव फैदों फरेस्ट बांला आदै सुवा हाबो आनारसनिया बिजों हाबनो मोनाखै जोङो बाय बाय टाटा थांसै जोङो दा थाबायगासिनो नै थांफिनगासिनो बर'फोरबो दङ खोमा माखासेनो बैथिंजाय मोजां ना जायगाया बेरायखांनानै थांफिनगासिनो थांनोसै गारियावनो दङबा बेरायनो मोनबाय दिनै बिराद मोजाङै आनप्लानमोन अबावबा थांनांगौ गोनांमोन बावसो सफैबाय नाथाय बेखौबो नुफेराखैमोन आरोना सोब नुबाय गोजोनबाय गोसोआ पुस्का जानो नागिरदों नै पुस्का फैनानै बेरायनानै पुस्का
Let's just hold the hat. Jabai नै थांनो मोनाखै मलाव हाबनानै लानानै खाथाबो गैलिया नालाय ओमफ्राय जिरायगासिनो बिसोरा बेसेराफोर गसंनो हाथारलानो ओइचएस फरायबा बेबायदि थाबायोमोन जों मायावनिफ्रायनो थाबायोमोन दा गोबावजों थाबायबाय एबाराव अक्ट'बर रेस्टुरेन्टआव फैदों अक्ट'बर रेस्टुरेन्टआव फैदों एप्रिल मानावहाय अक्ट'बर रेस्टुरेन्ट फैदों अक्ट'बर रेस्टुरेन्ट सिगाङाव थांबाय माथो फैदों मैडम बिनायनि फैबाय सिगाङाव मोनसिगोन लामाया दस्रा साइडजों हाबफैदों जोंहा फैबाय बैथिंसो नामा साइडजों हाबनांगौ ना हाला मेंबाय दासो फैफिनबाय नै लामाखौ मोनदों बेबो नंगौना नङाथाय मिथिया ayo udah masih sama Oktober lihat dong beliau kak बेरायबाय दिनै बिरादनो बेनिखायनो दिनै एसेनोसै ओमफ्राय जों दा न'आव थांफिननो थाखाय ओंखारबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल बाय